So hello friends, welcome back to my channel. So friends, YouTube दा 2021 आवहाय मोनसे जानखि चेनेल मनिटाइजेशन खौ लानानै मोनसे गोदान रुल्स खौ माने फोसावलायबाय आरोखि ना। So बे मिस्टेकआ माने बयबो इउटिउबारानो खालामखायो माने गोबां इउटिउबारखौ नुबाय आरोखि ना, गासिबो नङा गोबां इउटिउबारखौ माने मिस्टेक खालामनाय नुयो आं जोंनि बर' इउटिउबारफोरनि गेजेरावबो आरोखि ना। So दा बेयावहाय गोदान रुल्स फैनायाव इउटिउबआ मा बुंदों जानखि जायनि चेनेला मनिटाइजेशन अन जानाय बिसिनि चेनेलफोरखौबो दा गोबां इउटिउबारनि जानखि चेनेल बेखौ मा बिसिनि चेनेलखौ मनिटाइजेशन जाखांनायबाबो डिमनिटाइज खालामगासिनो आरोखि ना। ओके स' बे रुल्सखौ मानिनो थाखाय रुल्सखौ ब्रेक खालामनो थाखाय आरोबाव नोंथाङा जानखि माने आरो बेयाव जानखि नोंथांनि चेनेला मनिटाइजेशन अन जायो जानखि अन जायैखाबाबो माने चेनेला नोंथाङा दाबो मनिटाइजेशन अन जायाखैबाबो माने नोंथांनि जेब्लानाखि नोंथाङा माने चेनेलाहाय क्राइटेरिया कमप्लिट जाबाय जानखि 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट जाखांनायनि उनाव जानखि जोङो चेनेलखौ माने मनिटाइजेशननि थाखाय एप्लाइ खालामनो होमबा स' एप्लाइ खालामबाबो माने जोंनि चेनेलाहाय माने एप्रुभ जानाय नङा आरोखि ना। अके माने मनिटाइजेशन खालामनाय जानाय नङा होनदों आरोखि ना। स' आरो मा दा गोबां जेनाखि इउटिउबारफोरनि चेनेलखौ मनिटाइजेशन जाखांनायबाबो माने डिमनिटाइज खालामगासिनो दं आरो माने जायनि चेनेला मनिटाइजेशन अन जायाखै आरो मनिटाइजेशननि थाखाय एप्लाइ खालामबाबो माने बिसिनि चेनेलखौ माने एप्रुभ खालामाखै आरोखि ना माबाहाय इउटिउबाहाय। अके माने मनिटाइजेशनाव माने मनिटाइज खालामाखै आरोखि ना, एक्सेप्ट खालामाखै आरोखि ना मनिटाइजेशननि थाखाय। अके स' बेवहाय मा बुंनो आरोखि ना इउटिउबाहाय माने रोखा रोखा बुंदों आरोखि ना बेवहाय देग्लायनि जानखि 2021नि गोदान माने मनिटाइजेशन रुल्सखौ लानानै आरोखि ना। बे रुल्सआ जाहैदों माने गोबां जोंनि बर' इउटिउबारफोरनि गेजेराव माने गोबां इउटिउबारखौ आङो माने बेबायदि मिस्टेक खालामनायखौ नुयो आरोखि ना। आरो बेल' नङा आरो हिन्दी इउटिउबारफ्राव दं माने गोबां इउटिउबारखौनो नुनो मोनो आरोखि ना। माने माखासे इउटिउबारफ्रा आरोखि ना गासिबो नंजोबा, माखासे इउटिउबारखौ बेबायदि मिस्टेक खालामनाय नुयो आरोखि ना। स' बेवहाय जाहैदों मा टाइटेल टेक्स्ट एन्ड थाम्बनेल एन्ड क्लिकबेट। अके स' बेयो मा मिसलिडिं होनना बुङो आरोखि ना इउटिउबआ बे मिसलिडिं माने गोबां माने इउटिउबारखौ माने ओरैबायदि नुनो मोनो आरोखि ना माने मिसलिडिंआ जाहैदों माने जानखि माने थाम्बनेला ओरैबायदि आरोखि ना माने मोनसे भिडिअ'आव माने थाम्बनेला मुंसे जागोन आरो माने नंगौना आरोखि ना जेन'बा फर एगजामपोल हमना लादो मोनसे भिडिअ बे भिडिअ'आवहाय माने थाम्बनेला ओरैबायदि जागोन आरोखि ना माने भिडिअ'खौ जेब्लाखि जों बे थाम्बनेलखौ नायनानैसो माने बयबो माने ओरैबायदि बे भिडिअ होननानै माने क्लिक खालामनानै नायो नङा होमबा। जोङो माने बे भिडिअ'आवहाय माने भिडिअ'आ ओरै मोनसे थाम्बनेला मोनसे स' मोनसे भिडिअ'आवहाय थाम्बनेलखौ मोनसे लागायोबा माने जेनेबा मोनसे भिडिअ बे भिडिअ'आवहाय माने थाम्बनेलखौ मोनसे लागायबाय जेनेबा हमनानै लादो जेनेबा थाम्बनेला आलदा ओमफ्राय थाम्बनेलखौ क्लिक खालामना नायोबा ओमफ्राय जेब्लानाखि जों भिडिअ'खौ प्ले खालामनायो अब्ला माने भिडिअ'आ आलादा नङा होमबा। थाम्बनेला मुंसे भिडिअ'आ मुंसे माने थाम्बनेला जेनाखि भिडिअ'जों एडजास्ट जायो माने क्लिक बेट माने थाम्बनेलखौ माने गोबां इउटिउबार माने क्लिक बेट बानाय नङा होमबा। जेनाखि मोनसे भिडिअ'आवहाय माने थाम्बनेलानो बेजों मेटच जाया आरोखि ना भिडिअ'जों थाम्बनेलजों माने भिडिअ'खौ प्ले खालामना नायोबा माने भिडिअ'आव माने थाम्बनेलाव मुंसे नुगोन आरोखि ना ओमफ्राय भिडिअ'खौ जेब्लाखि जों प्ले खालामना नायोबा ओमफ्राय मोनसे आलदासो नुगोन आरोखि ना भिडिअ'खौ बेबायदिखौ जाहैदों माने क्लिक बेट होनो आरोखि ना, क्लिक बेट थाम्बनेल। अके स' बेबायदियावबो मा इउटिउबआ मिसलिडिं होनो आरोखि ना बेबायदि चेनेलखौबो मनिटाइजेशन अन खालामनाय जानाय नङा आरो जायनि चेनेलाहाय माने मनिटाइजेशन अन जानाय बिसोरनाबो डिमनिटाइज जाफिननायनि चान्स दंमोन आरोखि ना माने डिमनिटाइज जागासिनो दंखायोबो आरोखि ना। आरोबाव मोनसेया जाहैदों ओरैबायदि आरोखि ना माने ओरैबायदि आरोखि ना जेनेबा फर एगजामपोल हमना लादो जेनेबा माने थाम्बनेलावबो ओरैबायदि हमना लादो जेनेबा मोनसे फट'खौ लागायबाय जेनेबा सासे सेलेब्रिटिनि बा सासे गुबुन मोनसे फट'खौ लागायबाय आरोखि ना बे जानखि थाम्बनेला भिडिअ'जों खुनु लेनदेन गैया बेबायदि लेनदेन गैयाबो मिसलिडिं होनना बुङो आरोखि ना इउटिउबआ। आरोबाव मोनसे जाहैदों सबसे इम्परटेन्ट बाथ्राया जाहैदों जेब्लानाखि जोङो माने भिडिअ'खौ टाइटेल होखांनायनि उनावहाय जोंनि गाहायाव डिसक्रिपसन लागाया होमबा डिसक्रिपसन लागायनाया माने भिडिअ'आ अबे टपिकनि सायाव बे टपिकनि बे भिडिअ'नि सोमोन्दै माने डिसक्राइब खालामनानै लिरा होमबा जेनाखि डिसक्रिपसनाव होमबा बे लिरनाय समावहाय आरो बिनि गाहायाव माने गोबां मानसिया मा डिसक्रिपसनाव माने टेक्स्ट लागायनायाथ' आलादा दंखायो नङा होमबा टेक्स्ट लागायनाया आरो बेयावहाय मा बुङो बे डिसक्रिपसनाव गोबां इउटिउबार ओरैनो लागायो आरोखि ना माने डिसक्रिपसन टेक्स्ट लागायो आरोखि ना नैबेबायदि अके डिसक्रिपसन टेक्स्ट नैबेबायदि बे मिस्टेक आरोखि ना बेबायदि लागायना माने इउटिउबआ बिदिनो आरोखि ना बेबायदि लागाय मोननो होनदोंमोन आरोखि ना दानि माने गोदान माने रुल्स फोसावनायाव आरोखि ना बेबायदि टेक्स्ट लागायनो मोना होनदों आरोखि ना डिसक्रिपसननि सिङावहाय बेबायदि बे माने मिसलिडिंआव गोलैयो होनना बुंदों नैबेबायदि लागायनो हागोन नोंथांमोना नैबिदि अके स' नाम्बार पइन्ट्स होनानै लाइन होनो हागोन होमबाबो बांद्राय लागायनो मोना होनदों आरोखि ना माने टेक्स्टबाबो अके डिसक्रिपसन टेक्स्टखौ नैबेबायदिया मिस्टेक आरोखि ना अके नायबानो जाबाय नोंथांमोना नै बिदिया मिस्टेक ओरै ब्रे गासिबो लाइननो नैबेबायदि लाइन लागायनो हागोन आरोखि ना पइन्ट्स होनानै नैबेबायदि अके स' बेबायदिया माने जायो आरोखि ना बेबायदिया थिग
बेबायदिया मिस्टेक दं आरोखि ना अके स' नोंथांमोना बेबायदि मिस्टेकखौ दा खालामाखिना बेबो मिसलिडिंआव गोलैयो होनना बुंदों आरोखि ना इउटुबा अके स' बेबायदि चेनेलखौहाय माने बेबायदि जेनाखि डिसक्रिपसनाव टेक्स्ट लागाया होमबा डिसक्रिपसन टेक्स्ट बे डिसक्रिपसन टेक्स्ट लागायना मिसलिडिंआव गोग्लैयो होनना बुंदों आरोखि ना दा बिदि जाहोननि थाखायनो गोबां नैबे माने सबसे इम्परटेन्टआ बिदि आरोखि ना माने भिडिअनि डिसक्रिपसन टेक्स्ट लागायनाय बे डिसक्रिपसन टेक्स्ट लागायनानै बिदिया मिस्टेक स' बेबायदिनि जाहोनावनो माने गोबां इउटुबारनि जेनाखि चेनेला मनिटाइजेसन अन जाखांनायबाबो डिमनिटाइज जागासिनो आरोखि ना डिमनिटाइज अके स' आरोबाव ओरैबायदि जेनाखि जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जायाखै बिसोरनि चेनेलाबो मा जेब्लानाखि क्राइटेरिया कमप्लिट जाखानायाव जोङो चेनेलखौ मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामो अब्लाबो मा बिसोरनि चेनेला मनिटाइजेसन अन जायाखै आरोखि ना बेबायदि माने डिसक्रिपसन टेक्स्टनि बेबायदि मिस्टेक खालामनायनि थाखाय आरोखि ना बेबायदि खमा जेनाखि डिसक्रिपसनाव ओरै लाइन लिरनानै माने खमा होनानै लिरला होमबा डिसक्रिपसन टेक्स्ट गोबांखौ नुनो मोनो आङो बेबायदि थिग बेबायदि आरोखि ना अके बेबायदिया मिसलिडिंआव गोलैयो होनदों आरोखि ना बेबायदि चेनेलानो बेबायदिनो जागासिनो आरोखि ना माने चेनेल मनिटाइजेसन अन जायोबाबो माने जेब्लानाखि जों क्राइटेरिया कमप्लिट जाखांनायाव जों चेनेलनि माने मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामो ना होमबाबो एप्रुभ जानाय नङा होनना बुंदों आरोखि ना मनिटाइजेसन अन खालामनाय नङा होनना बुंदों आरोखि ना इउटुबा अके स' आरोबाव जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जाखानाय बिसोरनि चेनेलाबो माने डिमनिटाइजेसन अन जागोन आरोखि ना अके स' दा माने बिदिया गोबां इउटुबारावनो बेबायदिया दं आरोखि ना मिस्टेक आरोखि ना दानो नोंथांनि भिडिअसफोरखौ जेनाखि नोंथांनि चेनेल भिडिअसखौ चेक खालामनानै माने सुद्रायनानै लाखादो आरोखि ना दादो माने दा इउटुबा चेक खालामनानै नायगासिनो होनना बुंदों आरोखि ना बेबायदिखौ आरोखि ना अके दा नोंथांनि चेनेलनि भिडिअनि डिसक्रिपसनावबो बेबायदि मिस्टेकआ दङबा दानो सुद्रायनानै लाखा नङाबा उनाव पस्टायनांगोनबो अके स' नैबेबायदि लागायनो हागोन डिसक्रिपसन टेक्स्टआ नैबेबायदि ओमफ्राय टेक्स्ट लागायनायथ' आलदा दंखायोना टेक्स्ट लागायनायनि आलदा अपसन दंखायो अके बे टेक्स्ट लागायनाय अपसनाव लागायनो हागोन बेबायदि आरोखि ना आरोबाव मोनसे माबायानो जाहैदों आरो टाइटेल आरोखि ना भिडिअआ मुंसेया टाइटेला मुंसे आरोखि ना टाइटेलजों भिडिअजों खुनु एडजास्ट जायो बेबायदिबाबो मिसलिडिं होनना बुङो आरोखि ना बेबायदिबाबो माने गासिबो चेनेलनि माने गोबां माने इउटुबाराव बिदि मिस्टेक खालामनानै गोबां इउटुबारनि जेनाखि चेनेल बे चेनेलखौ डिमनिटाइज खालामगासिनो दं आरोखि ना मनिटाइजेसन अन जानायबाबो डिमनिटाइज खालामगासिनो दं आरो जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जायै माने जेब्लानाखि जोङो क्राइटेरिया कमप्लिट जाबा मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामदों होमबाबो मनिटाइजेसननि थाखाय माने एप्रुभ खालामनाय नङा होनना बुंदों आरोखि ना बेबायदि बुंदों स' बेनोमोन आरोखि ना इउटुबनि गोदान रुल्सआहाय टाइटेल टेक्स्ट एन्ड डिसक्रिपसन अके ओमफ्राय थाम्बनेल बेखौ माने मोजाङै लागायना लादो ओमफ्राय माने नोंथांनि चेनेलावबो माने चेनेलनि भिडिअसफ्राव बेबायदि मिस्टेकआ दंबा दानि सुद्रायना लाखादो आरोखि ना अके